दिनै बेलासिनि 4 रिंगायाव मिरु खुंथायनि बिबानाव थानाय पियुष गोयल आरो एके बिरसा बिथांमोनजों गोदान दिल्लीयाव बिटिआरनि थामथि गोजोन गोरोबथानि सागानगिरि एबसु इउबिपि आरो एनडिएफबिनि मोनथाम हानजा गासै 9 आफादफोरजों सावरायनाया जानानै थाङो। मख'जाथावदि बे सावरायनायनि गेजेरजों आद्रा थालांनाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि बिथांमोना दाबि दैखांदों। गाहायै दैखांनाय दाबिफोरा जाहैबाय दफा 3.1 आव मख'नाय बायदियै सिमा बारायनाय आरो बर' ट्राइबेलफोर थानाय गामिफोरखौ सोसननाय, बिटिआरनि खोलाहा थानाय मोन 95 डिसपिउटेड गामिफोरखौ सोसननाय, कार्बि आंलंनि बर'फोरखौ एसटि हिल्स मोनहोनाय, आर्टिकेल 280 आव मख'नाय बायदियै डाइरेक्ट फाइनेन्सनि राहा खालामनाय, डाइरेक्ट स्पेसियेल रिक्रुटमेन्टखौ थाबैनो मावफुंनाय, अग्निवीरनि थाखाय मोन 9 गाहायै बर' सुबुं थानाय जायगायाव रिक्रुटमेन्ट रेलि खालामनाय, एनडिएफबिनि माखासे रिहेबिलिटेसनखौ मोनफुंहोजोबनाय, एकर्डनि गेजेरजों जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां खालामनाय आरो केसफोरखौ उइथड्रल बानायनाय, बिकेडब्लिउएसिआव भिलेज नटिफिकेशन आरो इलेक्शनखौ थाबैनो मावफुंहोनाय। আমি যেহেতু সংযুক্ত বড়ো গণমঞ্চ ইউবিপি এটা স্বাক্ষৰকাৰী সংগঠন হিচাপে বিটিআৰ কিছুমান দফাসমূহ আছে, আমি সকলোবোৰ দফা বেছিকৈ কাৰ্যকৰী হ'ব লাগে বুলি এটা ডিমাণ্ড দিছোঁ। আৰু যিহেতু বিটিআৰৰ বাহিৰত প্ৰায় 10 লক্ষাধিক বড়ো মানুহৰ কাৰণে এটা বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ কাউন্সিল গঠন কৰি দিয়া হ'ল। সেই কাউন্সিলখন গাঁওসমূহ অতি শীঘ্ৰে চিনাক্তকৰণ কৰি পেলাই সমষ্টি নিৰ্ধাৰণ কৰি পেলাই ইলেকশ্যন পাতি পেলাই এটা কাৰ্যক্ষম এটা সুন্দৰ সৰ্বাংগ সুন্দৰ এটা কাউন্সিল গঠন কৰি দিবৰ কাৰণে আমি ভাৰত চৰকাৰৰ পৰা